उदालगुरि जिल्लानि सिङावहाय जोंनि माजबाद एलएसिनि जानानै जोङो जोंनि आसामनि बर' जातिनि जाय सुबुं मोसानाय देरसिन सुबुं मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बे बागुरुम्बा मोसानायखौ आसाम सरकारनि हेफाजाबजों जों दिनै मुलुग दरबारावहाय दिन्थिफुंनायनि मोनसे सुजुग सुबिदा मोनदों। गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि मोनसे सुजुग सुबिदा मोनदों। जोंहा फैबाय थानाय 17 जानुवारियावहाय गुवाहाटीनि हुलसराय स्टेडियामावहाय बेयावहाय 10,000 जोंनि बर'नि मोसाखावरि आरो रिंगु दामसा बिथांमोनहा बे बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। आरो बे दिन्थिफुंनायनि सोलोंनाय हाबाफारि बायदियै जोंहा जोंनिनो दुलाराय बर' हारिमु आफादनि एक्सपार्ट कमिटिजों मास्टार ट्रेनार महरै फोरोंनानै दैथायहरजानाय 14 मास्टार ट्रेनार बिथांमोनखौ जोङो दिनै जोंनि नैबे माजबाद एलएसिनि सिङावहाय थानाय जोंहा रौता बालिसिया राजीव गान्धी मिनि स्टेडियाम बेयावहाय जोङो दिनै फोरोंनायनि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै मावबादा जोङो लादों। 8, 9 आरो 10 बे खालारावहाय जोंहा नैबे फोरोंनाया जागोन। मैया जोंहा जागायदोंमोन, दिनै जोंहा नैथि सान, गाबोन जोंहा जोबथि सान जागोन। जोंहा जोंनि मास्टार ट्रेनारफोरनि फोरोंनाय बायदियै जोंनि जाय फोरोंनाय हाबाफारि बे फोरोंनाय मावबादाया जोबोद मोजाङै मोजां जानानै थांदों। बुंनो थाङोब्ला फरमेसना जोब्बाय, दायो हाबाफारि एबा मोसानायनि जायफोर स्टेप्स बे स्टेप्सआ जोबनायनि लामायावहाय फैबाय, बेखौ जोङो फोरमायनो मोनबाय। आरो बेजों लोगोसेनो जोङो जोबोद साबायखर बावनांगोन जोंनि साफ्रोमबो दुलाराय बर' हारिमु आफादनि जायफोर बिथांमोना बे बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ जाफुंसार खालामनो थाखाय नांथाबनानै दङ बिथांमोनखौ। बेजों लोगोसे साबायखर बावनांगोन जोंनिनो आसाम सरकारनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बेजों लोब्बा थानाय साफ्रोमबो हारिमु बिभागनि बिफाया बिथांमोनखौ। आरो बे जोंनि 17 जानुवारियावहाय जानो गोनां जाय बागुरुम्बा मेगा मोसाफुंनाय एबा गिनिस वर्ल्ड रेकर्डनि थाखाय जाय मोसाफुंनाय, बे मोसाफुंनाया जोबोर साबना हामनायै जागोन, जोबोर कालारफुलै जागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो साफ्रोमनिबो अनसायनाय आरो साफ्रोमनिबो हेफाजाब मोननानै बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंथों, बेखौ जोङो मिजिंथिबाय। जोङो नैबे माजबाद एलएसिनि कअर्डिनेटर जानानै जोङो साफ्रोमखौबो साबायखर बावहरनानै आरो जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो साबायखर बावहरनानै जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार खालामनो हाबाय। जोंहा जोंनि माजबाद एलएसियावहाय 421 मोसाखावरि आरो रिंगु दामसा बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बिथांमोनहा दिनै गासिबो सोलोंनांगौखौ दिनै मास्टार ट्रेनारनिफ्राय सोलोंगासिनो दङ। जोबोर मोजाङै साबना हामनायै जोंनि गासिबो हाबाफारिया जाफुंगासिनो दङ। आरो जोबनायावहाय साफ्रोमखौबो नैबे हारिमु अनफावरि आरो नैबे बागुरुम्बा दोहौखौ अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो बयनिसिमबो गोजोन हामग्लायनायखौ बावहरनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।